हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान इउटुब चेनेलाव बयखौबो उदांस्रि चेनेलाव आसा खालाम नोंथांमोनहा बयबो नायलाङो जों दिनै हाबा जानो थांनो नागिरदों आरोना बेखौनो नायलांदो एसे खोन्थिनोसै नङा प्लास्टिकआव सोना होबाथाय एखौ मोनथिनाय नङा दे नै दा माबानि लाबाय दं आरोना दाखालि बार'खायाव न' बायनायफोरनि ओरैनो बेयाव कागज पत्र लाबाय दं आरोना सरकारा मा होयो नायनोसै उनाव आं बोथोरला गाननायदोंमोन सासे रतिया दासो माबायाव थांदोनो खालामनो हानि खाजोना दं माथिसा बेसिम बाजैया फैदोंना फैयाखैबा नङा सोंहरदों आङो ओमफ्रायो जाबाय र' थांसै होनदों खेबसे थाङाखै टपियासो थांदो दासो माबा खालामदों गारिया नेनो बालायबाय मिथिगोन बेसेबां ओइ फो जिबौआनो खालामो गामोन गोरानस' आलासियानो दे माखार ए सयखिनिखौनो थाबायनो हाला नैयो एसे सेगोल गोजौ गानदों नोङो ओइ नायसो ओरै इस माबा फेख'खौ लिंनांगौ आलासियानो थांदों हाबा जानो हाबा फिसा दङ नोंसानिबो दङ होबोखांबाय हाव आं गानग्रा जासिगोन फैद' सानाबो बाबानो माबा जागोन खोमा एसे थाब वासुनोनो ग्रोबसो जादो नै जोंना गारिया इजों थांसिगोन आरोना जोङो बबे दायफोरानो उन्दुनासो दं नै फैदो फै सिगाङाव जगोन नानिया काकायासो जगोन खोमा माबा लामा नुनाया सिगाङाव जनांगोन ना फै माखार फै अबे बाबुआ ओइ नो माबा एसे लायनांगोन नैखो थांलायलानो
Abo, hidup hai. Tangan ngor tengah. Hah? Hai. Tui lah kada. Hai bà phai thằng gì? Dia lưng xí lưng. Như thế ra đi gần lấy đỏ. Ta ta dia thà cái ta ta. Dia thà ta ta. Bố dàn nó không này thôi đấy. Ta ta. Anh sẽ ra là nào bố? Yêu bố nó không sẽ. Đây đi nhìn bố mẹ. Mengenai Khana dina acing akai sunanai saha lengbai lengnanai pete kentina hayasi adana dina dose berai nani photoshoot labai serba reels banaibai dina logofora gasibo para belengake adana isa rene noni ओमफ्राय आलासिफोर गावसोरनि साफा सानै दिल' ओरैनो सिल' आरोमोन ना बेखौनो नायलांदो नायसाबदो लामाया ओइनो ओइनो ơi yêu ta không ăn nào mà hả em yêu tôi không đổ nào mà cao bự gì à cái bài gì mà nó Janw Thangni Nwi Nani. Có gì anh itu na? Apa lagi? Kamu casa kon? Sana sih darah ni, tadi.
खोमसिथार नुदों जानोसै होनबा जों लोगोफोर थादो र' नै बिनानिनिनो खाना दंमोन आरो ना इयावनो थांदोंमोन जों दासो भिडिअ गोदान लादो नालाय बारा होननायफोराबो जाया लानायफोराबो जाया थेवबो इफोरखौनो नायसाबदो लोगोफोरा नायनानै लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि जादो भिडिअआ।